अमा हांनायजों ओंखाम जानोसैलाय आङो। अमा हांनाय, भिन्दि, फोरला ओंख्रि, ओंखाम, बानलु, सामब्राम गुफुर सिफ्लेसै, बाथोन जानोसै गोथावनो। बानलु बाथोनखौ गोथाव नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला। सामब्राम गुफुर सिफ्लेनानै गोथाव लागोरनोसै ओमफ्राय जानोसै। अमाखौ आङो सारायावनो एवदों। सारायावनो हांदों आरोना। जा गरम ना अराव माबानो हाया बेखायनो बानलु बाथोन। जा गोथाव जाखाबाय बानलुआ। गोसाथार। अमा हांनाय। Ke Jatar.
बिगुराव जा खोमोन दङ नै बिगुरा जाजालाबाया मोजांबासो जाजायो ओंखाम नांबावगौमोन आंनो दा दसे थाना जाबावगोन र' बाय बाय